इसोरनि नामथ' लाग्रोखाथारनांगोन औ बे जाबाय बैसोमुथि बैसोमुथियावनो जों थांना दं नालाय औ आरो बिनि दारैसो जोङो दा गासै जोंनि जिउआ बे नङाब्लाथ' जोंहा थांना थानो राहायानो गैया नालाय राहायानो गैया खेथिखौ बानानैथ' जाला जोंनि उदैनि थाखायथ' जों मावनांगोन गाव स्टाइलाव आरो औ नाथाय जोंनिया जाबाय गोदोनिफ्रायनो खेथि मावना आरो बर' हारियाथ' खेथि मावनानै जाग्राखा नालाय औ खेथिखौथ' मावखानांगोन अब्ला एसे रेहाय मोनो आरो औ नै लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननो वेलकाम टु बेक माय राजु डन्स इउटुब चेनेल आं गासैखौबो आं राजु डन्स इउटुब चेनेलाव दिनै गोदान भिडिअनि बयखौबो आरोबाव खेबसेबाव बरायना लालायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो थांनो नागिरदों जोंहा बिहावलागोआ दिनै फार्स्ट माने माइ गायजेननाय जों बर'आव होनो माने बेखौहाय आग लानाय होनो नामा बेयाव माने आग लानायाव माने माखासे रायजोफोरबो लेंदोंनो आरो ओमफ्राय दा माने आंनाबो जाहैबाय माने गावनिनो जोनोम न' नालाय आंना हिन्जावा गाव माने फंबाय दङ फंबाया हालौग्रा बिमा बिफानाव माने दिनै माइ गायनो थांनो नागिरदों आरो बेखौनो आङो एसे खोन्थालांसै नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आरो बे जाहैबाय माने दुब्लियाव बेसे बुरजा माइ गायदों बेखौथ' मिथिया आङो जायखिजाया दिनै आग लाजेननाय हिसाबै माने ज' गायलायनाय हिसाबै एसे बुरजा जागोनखौ आं एसे सानदों आरो जायखिया थांग्रोनोसै नङा होमबा बिनि उनाव एसे खोन्थालांबाय थानोसै सोरबायदि मानसिया माबायदि माइ गायो आरो बेसे बैसोनि मानसिफोर माइ गायफैदों आरो मा जाथिनि दंफैयो जोंनाव बेयाव बेखौ एसे खोन्थालांसै नै सासे रेडि जाबाय माइ गायनो ओरै मोखांजों खाथेजोब्बाय बिमानावखाय मालाय माइ गायनो थांनो नागिरलायदों सान्दुं गोसाबाबो आं बुंबाय थांना होननानै मानिथारा माइ गायनो मोनथारा नालाय थांसैनो माइ गायनो बिराद गोदोमाव खुथारोमोन खोमालै माइ गायहैनो बाजै माइ गायहैनो सान्दुं गोसायाव मा होनदों मा गोसा जाबायथ' खाम जागोननो बाजैया खाम जागोनसो नोंसोरो होनना बुंदों ठीक আছে लोगोफोर बिदिबा नोंसोर थांफाबाय थादोलाय आंजोंहाय लोगोसे नै जोङो दायो स्कुलजों थांसै लामाया माबायदि जायगाखौ मिथिला बेयाव एसे लामाया गाज्रि बेखौबो एसे खोन्थालांसै चलो लेट्स गो जों नै दायो साथामबो बिमा फिसा साथामबो लोगो लेट्स गो थांफाबाय थादोलाय एसे खोन्थालांबाय थानोसैलाय दिनैबो नै माने गाव गावनो बानायनानै लानांगौ जाहैबाय लामाया उफाय गैया नै दा मैया बे लामाया जदोंमोन माने इया बिराद जारलालै जोंना जायगाया ओंखारदो जाला आङो फैयै दायो नै आइमोननि न' मोनफैबाय आरो बिखुनजोनि न' मोनफैबाय बिहावनि बिसिना नै न'आ जोङो दायो मोनफैबाय मा बुस्थुलाय रुमाला आंनियानो आंनो रुमाल होफैलायबाय मालाय गरमखाय दायो ओमफ्राय जों दुब्लियाव थांसै नै जोंना आइखुनजोखौ एसे खोन्थानां आइखुनजोआ नों माइ गायनो थाङाखै नोङो आफायालाय आफाया थांदों आफायालाय दं आफायाबो दं हाब दासिम उन्दुयो बाबा जारलालै थ' माइ गायग्राया एसे खोन्थानोसै आं माइ गायग्राखौ साबेसे दङ बिसिना न'आ बेनो ओरैजाय नै सिलायाबो माथो बिसिना हाब्रुसो माबा हाग्रा रज'लायबाय बिसिना नै सिलायाबो माबा मा होनो बेखौहाय माबा हाग्रा जायखिया दायो दुब्लियाव थांसै दुब्लियाव साबेसे बेसे बुरजा माइ गायदों बेखौथ' मिथिला जायखिया जानाय साबिया अन जादों नामा बाइकआ साबिया अन जादों नामा होनदां जायखिया जों न'निफ्राय ओंखारफिनबाय आरो दायो दुब्लियाव थांसै दुब्लिया बोरैजाय थांनांगोन बोरैजाय लामाया इसिनजोंहाय नै बिसिना न'आ बेनो ओमफ्राय दायो जोंहा ओरैजाय सासे गुमै दं आरो बिसिनिजों ओरैजाय थांसै जों बारलांनोसै दायो नोंथांमोना थांबाय थादो बिसोरनाबो बारिया नै माथो गय बागान बानायबायलै बिसोराबो मोजांनो मा दालां होनो बेखौलाय सराइघाट दालां नामा बियो गुमैनि मोनफैबाय ओरैजाय नै सिनि न'जों ओरै हाबलांसै मा होनो माइ गायग्राफोरजोंहाय रायज्लायनो आं नाजानोसै हागोन ना हाया बिसोरो बबेनि मानसि रायज्लायगोन ना रायज्लाया जायखिया ट्राइ खालामसै आं रायज्लायनो बोरैथाय लामाया ओरैनो जागोन खोमा ना इजोंनो जानांगौनो ओरैजाय होनदा एलायथ' ओरैजाय नै फुख्रिबो दं माथो गिदिरनो ओरैनोलै जारौ
आंनि उनावहाय दङ नै सासेया माइ गायग्राया ओरैजाय नै बा बेल' नामा माइयाबो दुब्लिया ना बैबो बैसिमथार नामा दुब्लिया नै माथो माइ गायग्राबो गोगोम बुरजाखाथार आइयाव माथो माइ गायग्राफ्राबो गोगोम बुरजाखाथार माथो वाव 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 माथो सोरबा सोरबा दंफैना अबेनिबा मानसिफ्रा नै हाब्रुखौ एसे खोन्थानोसै आं दाना बेसे बुरजा माइयालाय माबा हा गोमोनालाय हा इयावबो मालिकआलाय सोर माथो मोखां थोखां गोजा जाजोब्बाय बेफोरखौथ' ब्रा माइ गायना जाग्रा होननानै मोनाखैलाय मानसिया आइयो मोखां थोखां गोजा जाजोब्बाय बे जाहैबाय आंनि बिब' आरो हलाय सान्दुं खामखो ना माखो मा जाखो माथो मोखां गोजा गोजा जाजोबखो बुंबाय नालाय थैया माबायाव खावलायाव थाबाय आरो बेफोरखौथ' ब्रा मावना जाग्रा होनना बुङो बिदिखौथ' मावफेरा नालाय सालाफ्रा नुदों बुगाला जोब्बाय मोदोमफ्रानो लाजाला अमा बेदर जानानै बयलार जाग्रा नोंसोर जाबावनो नैबिसोरलाय माथो अबेनि जियादलनि আপোনালোকে ক'ৰ হয় হন্তপুৰ আপোনালোক কিবা টিম আছে নেকি ধান ৰোৱা টিম আছে নেকি টিম আছে কোনোবা যদি লাগে পাবি না আচ্ছা কেইজন আছে আপোনালোকৰ টিম 20-25 জনমান কোনোবা যদি লাগে মানে কণ্টেক্ট কৰিলে হৈ যাব ন আচ্ছা হা मा होनो मा हा मालिकआ बेनो ओमफ्राय मा जाहैबाय जोंना बै नोंस्रा मा होनो नों मा जागोनलाय बाजै नोंस्रा नोंबाजैया माने गावहा देहायानो थिग नङा थेवबा माने फैबावोसोनो माने ओरैबायदि मानसि हाबाब आं बुंबाय नों हायालै जाम्बि होनना बुंबाय हानायखौ गायनोसै होनना बुंदों आरो हलाय मानसि नायनां माथो मोखां थोखां गोजा जाजोब्बाय अबस्था गैला बयलार बेदर जायै जायै बयलार जायै जायै माने अबस्थाफ्रानो गैला जाहैबाय ओरैजाय एसे खोन्थाबावनो आं सोर सोर गायदोंथाय ओइ लारिबो सासे न'नि दंबायो बेबो न'नि नामा बे नङा बे हारसासो थेम्फालि माबायदि थेम्फालि नैबे जाहैबाय बेबो बे जाहैबाय आंनि हिन्जावनि बिब' ओमफ्राय बे गेजेर ना मालै बियो सेकेन्डसो नामाथाय माने फिसा सेकेन्ड नै माइ गायनायफ्रा होथारबाय ओमफ्राय ओरैजाय दंबायो माखासे बेना थेम्फालिसो माबायदि थेम्फालिब्रा बेलाय थेम सिफायनानै फालि नोंहालाय ओइ माइ गायनो रोंगौ ना नोङो ओरैजाय ओमफ्राय मानसिखौ मोखां खोन्थानोसै आं लाजिदोंसो नामासै लाजियाखै बेसे बुरजा गायखो सिं सागोन साया ओमफ्राय गायबाय थाबा साया ना बारा साया सायोना ओमफ्राय सान्दुंफ्रा जेबो खामा माइ गायनायखौ मोजां मोनो ना गायखौ मोजां मोनो नोंसोरो गायनायखौ मोजां मोनो माथो सोरबा सोरबा सिख्लाफ्रालाय माइ गायनाय जायगायाव थाङाहांसो होनना बुङो मिथियाना जाबाय ओमफ्राय सासे जा बिगुमैजों एसे रायज्लायनो र' आंबो माने मा जाहैबाय जोंहाथ' माइ गायनायखौ मालायनोसो होबाय नालाय न'आवथ' गायदिया बा आंना हिन्जावा माने न'आव दिनै माने माइ गायजेननायखाय न'आव गायनो होननायखाय आं दोनफैबाय ओमफ्राय ओरैजाय सासे बिगुमै दं बेजों एसे रायज्लायनो र' आङो जोंना बिगुमैयाबो माने बर्थमानसिम सिंगुल आरो ओमफ्राय सोरबाफ्रा जुदि माबा जायोबा एप्लाइ खालामनो हागोन आंजोंनो कन्टेक्ट खालामबाबो जाहैगोन बिथाङा माने न'आवबो थाया बेलेगावसो थायो माने जेनेबा गावनि जिल्लायावनो थायो आरो ओमफ्राय सोरनि थाखाय सोर जानो थाखाय खेथि खालामदोंथाय बिस्रा बेखौ मिथियानो आङो माने दायो मानसिया रायलायथाय एसे फैग्रोबाय आङो नै ओरैबायदि बे माने मानसिया दासिम आरो सिंगल पार्सन दै बियो डाबल पार्सन नङा मा माइ बियो मा माइ रनजित आदसा माब्रै रनजित माइब्रा बेलाय नामानो रनजित जायो नामा रनजित ना
आदसा आदसा ओमफ्राय खौरांफ्रा मोजां दा फैदों आंखौसो खबरखौ सोंग्रोबाय नुवाखै गावनाव सोंनो नागिरबाय आङो गासो सोंग्रोबाय आंनाव नरालाय गोबावजों लोगो मोनबाय नालाय गोबावसो लोगो मोनबाय नालाय ना माला फैनाय नोङो आङो हरावसो फैदों हरावसो लेंहरदों आरोखि औ माबोरै जाहैबाय माने आं फैबाय आंबो मिथिया माने आं दायो दुब्लियाव फैनासो माने मानसिफोरनिफ्राय आया माथो बेबो दंफैलाय होननानै नङाबा माने मानसियाथ' इयाव थाखाया नालाय मैया हरखाब खौरां हरदों औ माने मैया हरखाब खौरां हरनासो फैबाय जाहैबाय गोबां गायगोन जाहैबाय औ माने गोबां गायगोननो आरो बिगाबासो गायगोन बिगाबा दिनै आदसा खोनायसै आं नोंथांमोननो खोन्थाबाय दायो आं दहायनो खोन्थाखाबाय नङा होमबा बे जाहैबाय आंनि हिन्जावनि दा जाय नैबेयो ना आंनि हिन्जावनि बिदा गेदेर आरो जेनेबा आंनि हिन्जावानो हिन्जावनि मादाव माने सोरनिखिबो उन्दैथार नालाय आं माने बिनि बिबोनां जाहैबाय ओंखायनो बिगुमैजों एसेथ' जोबोर मिथिखाबाय जानांगौ बिस्रा दिनै माइ आग लाजेनदों जाहैबाय नै माइ आग लाजेनबा माबायदि नेम खालामो बेखौ एसे खोन्थानोसै आं मा होनानै बावदोंथाय बेखौ मानो बावनाय जायो बेखौ सोंनांगोन दाहाय र' आंथ' मिथियाना नै एसे जम खालाम र' नै गय फाथै ओमफ्राय माबा फैसाबो होलायदोंलै ओमफ्राय माबा बै मा होनदों दै गोथार ओमफ्राय माबा बिदि होलायलायनानै बेखौ मानो बानायनाय जायोलै गुमै बेखौ गोदोनि नेमसो होआबालाय माथो जागोन होनांगोन औ मानोना जोङो बुहुमाव फैनानै इसोरनि नामथ' लाग्रोखाथारनांगोन औ बे जाबाय बैसोमुथियावनो जों थांना दं नालाय औ आरो बिनि दारैसो जोङो दा गासै जोंनि जिउआ बे नङाब्लाथ' जोंहा थांना थानो राहायानो गैया नालाय राहायानो गैया बेबायदि आरो खोथाया नङा होमबा बे हिसाबै आदसा आदसा ओमफ्राय नोङो खेथि खालामनो बेफोरबायदि मावनो बागोन ना बाया खेथिखौ बानानैथ' जाला जोंनि उदैनि थाखायथ' जों मावनांगोन माथो फ्रायबा मानसिया मावाब्रा बेफोर गाव गाव स्टाइलाव आरो औ नाथाय जोंनिया जाबाय गोदोनिफ्रायनो खेथि मावना आरो बर' हारियाथ' खेथि मावनानै जाग्राखा नालाय औ खेथिखौथ' मावखानांगोन अब्ला एसे रेहाय मोनो आरो औ बाखि बिदि आरो आदार्स खामानिखौ मावोब्ला जोंनि गुबुन खामानिया सेफ जागोन आरो सेफ जागोन आदसा आदसा एसे फाइनान्सियेलि एसे ग्र' जायो बिदि आरो ना जोङो बे आखुखौथ' गारनो हाखाया जों औ मानोना जोंना बे मोनसे ओरैनो जानाय थाबाबो इयो एंगार हायि जाबाय माने औ बिदि आरो बेखौथ' मावखाथारो नालाय औ मोजां मोनो औ देहाफ्राबो राफोद जायो औ नङाब्लाथ' मावाबाबो आजिखालि देहा राफोद खालामनायाबो बिराद माबा जाबायना बेथ' जेनेबा आधुनिक जुगाव बै गुबुन रोखोमै आरो खिन्थु नाथाय जोंनिया दा मावो दाङैबो खालामो आरो गासैबो बिदि होननानै थांजोबनोथ' हाया नालाय औ गाव गावबागाव सयसआव आरो माने आदसा इन्टारेस्टिंनि खोथा बयहाबो हबिबो थायो गाव मावनानै मोजां मोनो खोब मोजां मोनो इन्टारेस्टिंथार बिदि इन्टारेस्टिंआनो गैया आरोना दुब्लि बारियाव दसेल'सो आथिखालाव बेसे मावो ट्रेक्टरजोंसो हालेवजोब्बाय नङा होमबा गायनायाबो खेबसे लागैनो हनै 5 बिगा ओरैबायदि इजि जाबाय नङा होमबा ओंखायनो दसे मावनांगौ आरो बयबो आंनिबा मावनांगौ थिगानो आं खोथिया लांनो खोथिया लांसै खोथिया गुसुंलै गुसुं बारा बानजाया माने लासै ओरै दैखांनांगोन आरो ओरैसो लांनांगोन आरो मानसिया एसे हेबिट दंमारो बाननायनि आङो नोंथांमोननो खोन्थाबाय बिगुमैजोंबो एसे रायलायबाय गोबावथार जाबायमोन लोगो मोनैया दहायनो खोन्थाखाबाय आङो बेयो माने बेलेग जायगायावसो थायो दिनै माने हरावसो फैदों जाहैबाय जेनेबा दिनै माइ गायगोन बेनिफ्राय माइ गायनायजों लोगोसे एसे जेनेबा खामानि मावनांगोन नालाय बेफोरबायदि खोथिया राननाय मा राननाय सासेनो ट्रेक्टरा मा जाखो गाज्रि जाखो ना मा जाखोथाय बेखौ मिथिला बेखौ एसे खोन्थालांसै आङो ओमफ्राय माथो खालामबावनो लोगोफोर नङा होमबा आं हिन्जावखौ दोनफैनानै ओमफ्राय बेखौनो एसे खोन्थालांनो होननानै खोन्थाबाय आरो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनगोन ना गाज्रि मोनगोन बेखौथ' आं बुंनो रोंला आंबोथ' माने गायग्राबो नंला जाहैबाय नालाय फैनाय हिसाबै आं एसे खोन्थाबाय आरो ओमफ्राय दहाय होनदों सोरबाफ्रा जुदि माइ गायग्रा नांगौब्ला बे जोंनि गगामुग हालामनि बा मेंमां हालामनि सिङाव आरो जोंहा माखासे मानसि दं आरो बिसोर जाहैबाय जोंनि ओरैजाय जियादर दैमा सेराव थानाय खथ्रि होननाय आरो ना जों माने राजबंसि जों खथ्रि होनना बुङो बिथांमोना माने माइ गायो आरो बिसोरो एनि खामानि मावो जेनेबा हिन्जाव मानसिफ्रा मा खामानि मावो बेखौ बिथांमोना मावो ओमफ्राय बेसे लायो बेखौथ' मिथिया आङो दा एसे सोंनि र' आङो बिथांमोना सानसेयाव बेसेबां लायो बेनिफ्राय
माबायदि सिस्टेमाव थाङो बिसोरो बिथांमोना एसे सोंनि र' आं जाहैबाय जोंहा राजबंसि ना আপোনালোকে राजबंसि बिथांमोनाव माने गुद दं जाहैबाय আপোনালোকে কিমান মান লয় দিনত যেনিবা আমি 350 কিলো 350 খোৱাটো কোনে দিব লাগে খোৱাটো আমি নিজে লৈ আহোঁ নিজে নিব লাগে ন যদি ইয়াৰ পৰা যদি আপোনাৰ যদি নাৰেংগুৰি বা হন্তাপাৰা এনেকুৱা যদি বিচাৰে যায় না নাযায় আপোনালোকে যায় যায় আপোনালোকে যদি লাগে সোरनोबा যদি नांगौबा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिथांमोना मोननो बेसेबां 350 दिনত 350 দুপৰীয়া চাহ দিয়ে চাহ দিয়ে আচ্ছা যি আহিলে আহিলে আৰু এটা মানে কেইটা বজালৈকে থাকিব আপোনালোকে আমি এতিয়া 8টা বজাত সাজু হওঁ 4টা বজাত থাকোঁ 4টা বজাত वाव आं ओरैबायदि गरम जाबाय हबो बिथांमोनजों रायलायबाय नोंथांमोना जुदि नांगौबा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आंबो माने ओरैबायदि गरम मोनबाय बिथांमोनखौहाय खोन्थाबाय आरो गरमाबो ओरैबायदि गरम आंथ' जास्ट ओरैनो हिनजावखौल'सो दोनफैदोंमोन नालाय बेजोंनो एसे माबाबाय आङो एसे भिडिअ बानायनो होननानै बानायबाय थिग আছে लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय